Warna kadang lain dijam. Dia pun bisa sini aku. Beriji. Mudah tak lo? Orang sini dia. Risar. Bisa. Kemudian. Direct. Go! Guzani Fry. Hey!
हान्जानि गेलेग्रा जोहोलावफोरखौ खेलानि आब्रुथिखौ लाखिनानै गेलेनो खावलायबाय जेन सिरियै गेलेयो मोननैबो हान्जानि जोहोलावफोरनिसिम खावलायनाय जादों जेन गाव गावखौहाय एसे मोजाङाव लाखिनानै खेलाखौ गेलेनानै दिन्थियो खावलायनाय जाबाय Lain. Bibi Buria. Bay đâu sơ bay nào. Jangan kat. Run. Aku. Muna, Bibi, muna.
kita swing lên là swing nữa. Bai shir kata mani Allah. मानवने बिदा फंबाय नोंथांमोननिसिम खावलायदों जायफोर फिल्डनि सारिगिदिं खेलाखौ नायबाय दं जिरायनानै अन्नानै सिनावहाय जेन जिराया सिननि गाहायाव जेन जिरायनानै खेलाखौ नायो बयनिसिमबो खावलायदों आखाइ खबजबनानै जेन नोंथाङा दै दुखु मोननायनिफ्राय गावखौ रैखाथि खालामनो हायो नोंथांखौ खावलायबाय थादों गले गले अफिसनिफ्राय सिननि गाहायाव जेन जिरायनानै खेलाखौ नायो खावलायनाय जाबाय Mani. Ol jawain dun mas ba. Ayo. shooting ulai. Target now. Hey, foul lên. Hero. Sampai, naik dulu, naik dulu. Hết. Chào anh đi. Rồi.